सबायझार गामिनि ना लासै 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 मारि दे मारि दे मोबाइल धारा जानो कि नहीं जाने सीपे का मैं वीडियो कह रही वीडियो कह रहे खाली धारे के लगा थे सेठी पहुंचे महीना में क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइथुगाव गामियाव नै दै लोमसावजोब्बाय। Ôi! रोगानो हायाखै दाबो हाजोबाखै लोमजोब्बाय आइथुगाव गामिनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस सिमब्रिगाव बालागाव आउटपोस्ट